खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बा दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो प्रधान मन्त्रि आवास योजनानिसो मोनसे गोदान आपडेट लाना फैदों दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो। जाय बिथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजनानि न' सिगांफोरनिफ्राय मोनबोआखै दे लोगोफोर, आरो जाय बिथांमोना मोनबोखाबाय, बेवहाय गासै टटेल प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ भारत सरकारा गासै 4 कौटिनि बारा बिथांमोना सेंसन खालामदोंमोन दे लोगोफोर, माने टारगेट खालामदोंमोन आरो लोगोफोर। बेनि उनाव गासै रेजिस्टार खालामदों बेवहाय 3 कौटि 97 लाखनि माने बांसिन सुबुंफ्रानो बेवहाय बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ माने रेजिस्टार खालामदों आरो। बेवहाय सेलेक्टेडबो जाबाय आरो गोबाङानो माने कमप्लिटबो जाबाय दे लोगोफोर। नैबेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो। दा बारा गैला लोगोफोर, दा बाखिखिनि जेसेबां दं दे लोगोफोर, दा प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननो जाय बिथांमोना मोनाखै आरो दिनैसिमबो, दा बिथांमोना आसामनि चिफ मिनिस्टारा मोनसे मिडियानि गेजेरजों सिगाङाव फोरमायनानै होदोंमोन बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न' बे न'खौ नैबे आसाम एसेम्ब्लिनि सिगां मोनगोन होननानै। नाथाय दिनैसिमबो प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि आपडेट, गोदान आपडेट बेबायदि जेबो मोनफैथ'वाखै दे लोगोफोर। बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न'खौ आसाम एसेम्ब्लि इलेक्सननि सिगां मोनगोन होननायनि जेबो नटिस ओंखारनानै फैथ'वाखै दे लोगोफोर। दाथ' आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सना जानो थांगासिनो दङ, बारा गोबाव सम गैला। दा आरो बिथांमोननि जि बाजेट, बे बाजेटनि जि जुथुमा, बे जुथुमायाबो मैया दाख्लै जि जानानै थांनाय जुथुमा, बे जुथुमायावनो जोबथा जानानै थाबाय दे लोगोफोर। दा बेवहाय गोदान सरखार फैखांनायनि उनावसो नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न', बे न'खौ माने गोदानै मोनफिननो हासिगोन आरो लोगोफोर। नाथाय नोंथांमोना जेबो सिन्था खालामनो नाङा, बेवहाय जाय बिथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'आव माने मेगननि जि फिंगार, जे आखाइनि जि फिंगार, जे मेगननि जि लानाय जि खामानि, बे खामानिफोराव जुदि साक्सेस जाबायब्ला नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ नैबे इलेक्सन जोबखांनायनि उनाव जिखि सरकारानो फैया मानो नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननो हागोन दे लोगोफोर। माने नोंथांमोननि नामा बेवहाय रेजिस्टार जानानै थाखाबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न' PMAY-नि बे न'खौ नोंथांमोना दा मोनथ'नो हानाय नंला आरो लोगोफोर। दा बेवहाय जुदि गोदान सरकार फैयोब्लासो बे गोदान सरकारा नोंथांमोननो जाय बिथांमोना मोनाखै दे, जाय बिथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न', बे न'खौ मोनाखै, सिगाङाव थालांदों, बिथांमोना बेवहाय गोदानै मोनफिननो हागोन दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। नोंथांमोना दा बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'नि जेबो आपडेट मोनथ'नाय नंला आरो बेवहाय इलेक्सन जोबागौमानि नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोनथ'नो हानाय नङा लोगोफोर। दा नोंथांमोना बेवहाय मिथिनो हाबाय प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न', बे न'खौ गोबाङानो आसाबो खालामनानै दङमोन नैबेवहायनो नै फेब्रुवारि मार्चनि गेजेरावनो नोंथांमोना मोनगोन होननानै। नाथाय बेवहाय नोंथांमोननि प्रधान मन्त्रि आवास योजनानि जेबो गोदान आपडेट गैथ'वा लोगोफोर। नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ नेनानै दङमोनब्ला नोंथांमोना नैबे इलेक्सन जोबखांनायनि उनावसो बेनि मेन नटिसा ओंखारना फैसिगोन लोगोफोर। दा बेवहाय इलेक्सननि कन्डाक्ट नांसिगोन नालाय लोगोफोर, बेवहाय जेबो प्रधान मन्त्रि आवास योजनानि जेबो न'नि फैसा सोनाय आरो गोबां बेबायदिनो स्किमफोरनि जेबो फैसा सोनायनि जेबो आपडेट मोनथ'नाय नंला दे लोगोफोर। दा बेवहाय जुदि रेशन कार्डनियानो जा होन बा अरुणदयनियाथ' जोंहा नैबे मार्चनि 10 थारिखआव नोंथांमोननो 9,000 सोगोन, बेखौ बाजेटाव जानानै थांखांबाय लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना मार्चनि 10 थारिखआव बे 9,000खौ नोंथांमोना मोननो हासिगोन लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना जेबो गोदान स्किमनि जेबो फैसा नोंथांमोना मोननो हाथ'नाय नंला लोगोफोर। नैबे इलेक्सन जोबखांनायनि उनावसो नोंथांमोना बे गासैबो जि सरकारानो फैयाथों मानो नोंथांमोना जेसेबां स्किम दङ, आसामनि स्किम, बे जेसेबां दङ नोंथांमोना बेखौ नैबे नेक्स्ट इलेक्सन जोबखांनायनि उनावसो नोंथांमोना मोननो हासिगोन आरो लोगोफोर। बेखिनिखौ आं नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय। नोंथांमोना जुदि आसा खालामनानै दङब्ला बा प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न'नि सायाव जुदि नोंथांमोना आसा खालामनानै दङमोनब्ला दिनै आं नोंथांमोननो क्लियारलि फोरमायबाय। नोंथांमोना दा प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न',
बे न'नि जि फैसा बे फैसाखौ नोंथांमोना मोनथ'नो हानाय नंला लोगोफोर। नोंथांमोना जुदि रेजिस्टार जाखानानै दङब्ला नोंथांमोना अलरेडि नेक्स्ट इलेक्सन जोबखांनायनि उनाव जिखिनि सरकारानो फैया मानो नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननो हागोन दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरबाय। दा दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो लोगो मोनगोन। थेंक इउ, बाय बाय, गोजोन्थों।